तो फाइनालि फैयै फैयै लोगो मोनबाय जोंहा हिर' माइकेल सारखौ नै सिनायखायो बयबो ना आच्छा दिनै मानि प्रग्राम दे एसे बुंदो सार বনভূ উৎসৱ কি जय বনভূ উৎসৱ কি जय পৰম দয়াল বনভূ উৎসৱ কি जय কি जय ये है मूला मुला आरो ये है आलू बा ये है भात भात ঠিক আছে ये है मशरूम ओंख्रिया बढिया आच्छा थेंक इउ दे बढिया जादों ना दे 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 महा खाना दिनै लोगोफोर नै बिराद खाना 9 जानुवारिनि सत्संग मन्दिराव जों बानायग्राया बानायगासिनो दं 9 जानुवारिनि थाखाय रानग्राया रानगासिनो दे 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 जिरायदो जिरायदो निरामिस खाना ইউটিউবত রেডি কৰি দিও ইতেলি দা ইতেলি दे दे जादो ইতেলি हा ইতেলি কি কৈছে ইতেলি কালি কালি অহা কালি মাত্ৰা লাগে আমাৰ খুৰদুবা ক'ত আছিল হা আপোনাৰ খুৰদুবা ক'ত আছিল বঙাইগাঁও এইটো তাৰ ঘৰটো ধেমাজিত ডিব্ৰুগড়ত ধেমাজি বুলি ধেমাজিৰতো অহা নাই না ধেমাজিতো অহা নাই এই माइकेल एक्टरखौ नागिरनो लोगोफोर माइकेल एक्टर माइकेलखौ दंफैयो दै नाय नै रानबाय रुपहि सत्संग मन्दिर दादा बोरै माबायदि मोनदो फैनानै मार हा मोजां मोनदों ना दिनै मा दं खोन्थादो एसे मा दं दिनै বনভোজ উৎসৱ मानि বনভোজ ঠাকুরনি ठाकुर अनुकूल चन्द्रनि आच्छा पिकनिक जानाय पिकनिक ना बेदर दंना गैया ना बेदरनि माबा गैया निरामिस निरामिस धर्मनि नालाय दे थिगैनो दं ना बेदर सोलिया बेयाव पियाज सामब्रामबो सोलिया नैखिजाबो सोलिगासिनो जानाय लोंनाय मा लिरदोब्रा लिरग्राया लिरदो रानग्राया रानदो जाग्राया जादो इला जादो मा होनदो नुदो इलाय इयाव गथ'फोर एकदमबारे वन्दे पुरुषोत्तम বনভূ উৎসৱ কি जय বনভূ উৎসৱ কি जय পৰম দয়াল বনভূ উৎসৱ কি जय जय जानायनि सिगां बिदि होयो नियम तो फाइनालि फैयै फैयै लोगो मोनबाय जोंहा हिर' माइकेल सारखौ नै सिनायखायो बयबो ना आच्छा दिनै मानि प्रग्राम दे एसे बुंदो सार आं जेनेबा दे माने धोरोमा जयगुरु नालाय आस जयगुरु दिनै दिना मोनसे
सब एसे माबा दं आरो जेनेबा ठाकुरनि पिकनिक जानाय टाइपनि पिकनिक जानाय टाइपनि बेखौनो जोंना नैबे मन्दिराव बानायनाय जादों आरो आदसा दा बेखौनो आंबो बाहागो लाफैबाय एसे दे थेंक इउ जोबोर गोजोननाय थाबाय ना जादो जयगुरु बिथाङानो जाबाय बर' फिल्मनि मुंदांखा बयजोंबो मिथिजाग्रा माइकेल बर'मोन जेरै मेरै जानायानो जानाय जेरै मेरै जानायनिनो नालाय दिनै जाग्राया जादो रानग्राया रानदो बिराद इन्टारेस्टिं एला मा ओंख्रै बान्दा कबि मैखुनबो दं आलु मटर दे Kurang Nung mama dah. Rồi giờ vẫn đang thử nữa đấy. Hah? Kak dada? Oh dadang na? Dada to बहुत दूर पराइছে ना? दादा दे जयगुरु रुपहि सत्संग जयगुरु मन्दिर रुपहिनि लोगोफोर बिदि जायो दिनैनि दिनाव 9 तारिखआव मोनफ्रोमबो मन्दिराव जेसेबां दं सारा वर्ल्डआव जयगुरुनिफोरा दिनैनि दिनाव पिकनिक जायो ओइ डिब्रुगড়ৰ পৰা আহা কি আনজা কিবা ডিব্ৰুগড়ৰ পৰা আহিছে মাছৰুম আছে নাই এই নেট লাগে মটৰ ये है मूला আৰু ये है आलू বা ये है भात ঠিক আছে ये है मशरूम বা মাংসটো কত ये पानी মাংসটো এই মাংস বড় माबायदि जादों मा मोजां जादों ओंख्रिया बरिया आच्छा थेंक इउ दे बारा जायाखै जायाखै बरिया जादों ना दे सम बिदिबो जानांगौ लोगोफोर ना बेदरजोंलाय बेसे जाबाय थानोब्रा पुरा निरामिस गथ' गथाय बोराय बुरै सेंग्रा सिख्ला गासिबो जमा बेफोरनो जाबाय मोनसे इउनिटि खौसेथि अनलायनाय रानग्राया रानदो संग्राया संदो जाग्राया जादो दा बिदिब्ला लोगोफोर दिनैनि ब्लगखौ बेयावनो फोजोबनोसै थेंक्स फर वाचिं बाय बाय